खुलुमबाय लोगोफोर दिनै जोंनि खामानिया नैबे बिल्डिंआव जागोन नोंथांमोना नायदांनै नुहुरनाय बिल्डिंआव फिसा बिल्डिं जोंनियानो मिस्ट्रिफोरा सुरु खालामबायानो सिंनि खोलाबा गाथि जाजोब्बायानो मथा मथि गोजौनिया दोङो नै जोंनिया मिस्ट्रिफोरा मामाया देगासिनो दोङो असा एसे गोजौ जादों बेनि थाखाय देखानांगौ जादों रडा बे दामोलाव बेसेबां बेसेबां ग्रेडनि दोङो नायनि बार' mm ISO MRSD Lion 600 grade 6 nih 5 nunw 600 grade Durgapuरनिस्राय तागसिन गोरासिन तारमाने Kolomit kebahagiaan nih kolomit apa deh coba rot gider nah tanjai kai sane ba iman gider kasih banau deh lahe आखाइफोरा जिलांगोन रड गिदिर ना खस्थ' दं रड गिदिर ना नै जाबाय आरो खर' जागोन दे बारनिया सान्दुङा गोसा जाबायानोलै मामा दे रडा एसे गोलाव जानानै नैयाव सौग्रोफैदो इखो एल बानायदो मामाया एक्सपिरियेन्स गोनां मानसि सिन्था गैया दानो हागोन नै जाबायानो बास दे जाबाय फस'नांबाय जाबाय द' एकुरेट मानसि मामाया जा रड सोंबाय बे रडा माने 600 ग्रेडनि रड 600 दुर्गापुरनि सायाव गोबां मानसियानो माने दुर्गापुरनि रडखौ इउज खालामो जोंबो दुर्गापुरखौनो इउज खालामनो मोनदों बेयो दुर्गापुर नङा SD Lion 600 आं खोन्थिनो नोंसोरनो ग्रेडखौ SD Lion 600 बहुत तागड़ी दुर्गापुरनि सायाव रिं लाबबाय इखि रिं सोगासिनो दोङो जोंनिया बसा हेन्देल हमगासिनो रिं सोनायनिखो दानिया रिं सोनायदो इमान आखान ग्रोबलाबदोलै आरो एक्सपिरियेन्स गोनां मानसि जाबाय ना रानना होबानो जासिगोन
गुना खागासिनो दं मिस्ट्रिफोरा सान्दुंआवबा गोसाथार जाबायलाय मामियानो गोलोमदै गलायलांबाय खोमा खिजा नै जाबो दङ नै जोंनिया जोंनि गुरुआ बेनो खागासिनो दङ नै जा स्माइल स्माइल अ बरिया Okre. खैना गोदान लाबोदो खैना गोदान मासिमिन बियो अमृत अफिसि लाइन पिपिसि लाइननि अफिसि लाइननि बाहायबा 53 ग्रेडनिखौ बाहायनांगौ प्लास Lo lain hati baik bal tinggal. Fitting. Nah, kilo ya sindangnya mistri pura. Nah, sontakan lain ada nolir ne, topilnya kali ini baju gak sindangnya. Boleh jatuh dia muslim. Muslim mana jatuh ende, grade ni M20 loh itu na. Baru mimni deng bray, dhalai ya, kita posi mana posi sih gitu. Nih, nah, cinta bukan kita nggak horo bayi mana ya? Horo tanah mana? Ada. Oh, boleh ya, horo tanah di sana boleh tu. Sore iki menstaba iki menstanangge hari iki tanangge muria engineer formula ye jabai rotana ya mane zora ya rotation janangge आरो rotation janangge nani boleh sinki थानो मोना साखिने थानांगो iki मोनसे जाबाय engineer formula मोनाबाय जुरोदो मिस्ट्रिफोरा फोजोबथारनो सानदो माबा होनांगोन इसोरनो लोंनाय सोरबा जानजियाव गाननाय लोङो सोरबा जेरबाव गाननाय लोङोनो समावना होनांगोन सिङाव फाखथाय बायदि मस्लाया होगासिनो लागातार सान्दुंआबो जा गोसा जाखाबायबा भिब्रेसन मेचिनबो गैया नालाय जोंनिया गनफोरजोंनो थुनांसिगोन आरो मेनुवेल मेचिन जाबाय समावनाबा सिङाव फाखथाला Gerai itu ya, rara, ini bukan nih, nice deh, kar, heuden, dari bunuh nangge, singo pakai air rezep zaya mana yang maksudnya, rotor tuh sungun nangge.
dia जोंनिया खामानिया मोनाबाय गारनाबो थांनाय थालाय लुनाय ना नै दालागि फिनिशिं खालामबाय थानांगौ जानायखौबो माबा मोनसे तेरा जाना रिजेक्ट जाबा गाबोन बिगोमाजों दावजालाय बोरै नंगौलै दस्रा मोजाङै सुनाव आं गाबोन फैया दे खिन्थु सोरबा रिजेक्ट जाबा बिगोमानो सोरबा जाहैबाय आं गाबोन फैया गाबोन लेबारफोरा बयबो थांजोब्बाय दा आं हारसिं फिनिशिं खालामबाय थानाय फिनिशिं खालामनो दङ फिनिशिं खालामदों खोमसि हरनि 7ता जाबाय लेबारफोरा उन्दुबाय गावबा गाव नाय फिनिशिं खालामबाय था मिस्ट्रिनि खामानिया बिदिनो माब्लाबा सानाव गयो माब्लाबा हर जायो बांसिनानो हर जायो गारनाबा थांबाय खामानिखौ गोजांबायलै गोजांबाय बयबो न'आव थांजोब्बाय जोबनायानो जाला बिगोमाया अर सायलायदों माने नै आंनि आसि सिद्दा अर सायगासिनो दं गोजांबाय सोरबाफोर आंनि मिस्ट्रि लोगोफोरा नायदोंबा कमेन्ट खालामनानै दा बावगार आरो साबस्क्राइब खालामनानै बै गुलदुंखौ दामनाव जाहाथे नोंथांनियाव हरखाबै खब्लानो जायो जोब्बाय दे आंनियाव खामानिया दोननोसै थेंक इउलै लोगोफोर थेंक इउसै